हेलो लोगोफोर दिनै मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ विदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय दैट मीन्स टुडे आई विल टकिंग अबाउट प्रेसिडेंट ऑफ मिस्टर डिपेन बर' नोंथांमोना भिडिअखौ नाय फुल कनसेन्ट्रेशन खालामनानै नाय बिकज डिपेन बर'आ बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव 2 घन्टा जुदि धरना होनो हायोब्ला जेलाव थानाय फाउंडार ऑफ एन.डी.एफ.बी रंजन दैमारी बिथांजों लोगोसे along with cadres बिथांमोना till today still दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ साइन जाखांनायनि उनाव एबा फिस एकर्ड जाखांनायनि उनाव गवाखै दिनैसिमबो जुदि डिपेन बर'मोनहा बेबायदि ड्रामा बा बेलेग गोबां खारजुखुसि लाबाय दिनै जेलाव थानाय लिडार्स एन्ड केडार्सफ्रा दिनैसिमबो गवाखै बिनि सायाव मानो धरना होनो हाया 2 घन्टाखौ मानो धरना होनो हाया व्हाट इज दैट व्हाट इज दिस बेफोरखौ रायजो राजाफ्रा मा सानो आरो डिपेन बर'नाव कुइसन खालाम दिनै बिथाङा सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै जाथिनि खैदां खैफोदनि समाव बिथाङा जेब्लायबो गसंथेनांगौ बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव नोंथाङा 2 घन्टा जुदि धरना होनो हायोब्ला वी वान्ट जास्टिस नो रेस होननो हायोब्ला दिनै जेलाव थानाय लिडार्स एन्ड केडार्सफोरनि थाखाय आबसुआ दुलाराय बर' फरायसा आफादा मानो धरना होनो हाया स्टेट सरकार एबा जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि सायाव डिपेन बर'आ मानो धरना होनो हाया फुथुला बानायनानै प्रमद बर'खौ मानो सावनो हाया व्हाट डाज इट मीन बिनि ओंथिया मा साननानै नायदो रायजोफ्रा दिनै बिथांमोना गावसिनि भेलुएबल एबा क्रुशियेल टाइमखौ बिथांमोना बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि नामाव बिथांमोना स्पेन्ड खालामदों मा दरखार दङमोन जाथिनि दुखु खस्थ'खौ नुनानै बिथांमोना हाग्रा बंग्रा थांनानै सोरबाया मुंख्लं जालांबाय सोरबाया दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ गोबां दैदेनगिरिफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ बिथांमोना सानदोंमोन आसा खालामदोंमोन गोबां एक्सपेक्ट खालामदोंमोन बे एकर्डनि गेजेरजों आंनो गसिगोन जोङो गसिगोन बेबायदि गोबां मिजिं सिमां सुजुदोंमोन नाथाय भेरि आनफर्चुनेट बिथांमोना गवाखै नाथाय दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया ड्रामा देखायनो दुनियानि गोरों बुहुद स्मार्ट बिथाङा माने बबे समाव क्रेडिट लानांगौ बबे मुहुर्तआव खोथा बुंनांगौ बबे मुहुर्तआव माबायदि खोथा बुङोब्ला माबायदि जायो बेखौ बिथाङा ओरैबायदि सेल्फिश सैतान ओरैबायदि क्लेभारनेस मानसिया ओरैबायदि माने वाइज भेरि वाइज जुदि नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि जुदि गोख्रों दैदेनगिरिब्ला मानो धरना होनो हाया प्रमद बर'खौ मानो जेबो बुंनो हाया जेलनिफ्राय गनांगौ दिनै 3 बोसोर जालायबाय जोबनोसै 4 बोसोर जानोसै दिनैसिमबो दिनै जेबो खबर गैया मा जाखो बियो नोंथाङा गिदिर गिदिर लेक्सार होयो दिनै मानोथो दिनै दुखुथिया जायफोर एन.डी.एफ.बी नि फेमिलिसफोर बिथांमोनजों नोंथांमोना मानो रायलायहैया मानो नाया जेलाव थानायफ्रा गनांगौ होननानै मानो दाबि दैखाङाखै बिथांमोना बुंदोंमोन इनिशिएटिभ लानानै खामानि मावगासिनो दङ थाबैनो बिथांमोना उइथिन ए भेरि सर्ट पिरियड बिथांमोना जोबथेसालिनिफ्राय उदां जासिगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन नाथाय जेब्ला डिपेन बर'आ आबसुनि प्रेसिडेन्टआ बुंदों जों इनिशिएटिभ लानानै खामानि मावगासिनो दं थाबैनो गसिगोन होनना बुंदों जेब्ला डिपेन बर'आ बेबायदि बुंदों बिनि बुंखांनायनि उनावनो रन्जन दैमारिया फिन खेबसेबाव जोबथेसालियाव सोबसिनजादों होमबा बेफोरो मा दम दङब्ला गाबोननो राजा लामायाव जिरायलाय डिपेन बर' आनटिल आनलेस जेब्लासिम बेलाव थानाय लिडार्स आरो केडार्सफ्रा गवा अब्ला जोङो डेम'क्रेटिकेलि कन्टिनिउवासलि जोङो बिगरास मुभमेन्ट खालामगोन होननानै नोंथांमोना प्रमद बर'खौ बुंलाय आसाम सरकारखौ बुंलाय मानो बुंनो हाया मानो बुंनो हाया डिपेन बर' बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो हो जाथिनि थाखाय नांगौबा बिथांमोना स्ट्रागल खालामबाय बिथांमोननि थाखाय नोंथांमोना मानोथो धरना होनो हाया 2 घन्टा राजा लामा मानो जथेनो हाया गोदो हादोंमोन दिनै पावाराव फैखांनायखाय पावार मोननायखाय दिनै जेबो नांला नामा
ओंखायनो रायजो राजाफ्रा कनसियास जानाया मोजां बे जोबथारनायाव फाइनालि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ आपिल खालामो नोंथांमोना बयबो कनसियासनेस जानाया मोजां बिकज दिनैनि दिनाव UPPL आरो आबसु जेबो मावा नोंथांमोना दिनै नुनो हाबाय दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव लाइस्राम लादुसिं जि भाइस चेन्सेलर दं बिथांमोना दिनै बिनि सायाव जुदि धरना होनो हायाब्ला दिनै जिल्लायाव थानाय लिडार्स एन्ड केडार्सफोरनि थाखाय मानो होनो हाया दिस इज व्हाट काइन्ड अफ पलिटिक्स नोंथांमोना नायदो रायजो राजाफोर एनिवे लोगोफोर थेंक इउ सो माच